आइदै फाग्लि बुरिया सानफ्रामबो बिहामजो हाथारलालां। ओइ फाग्ला र' मा सान्दुं गोसायाव खारलाबायखो? मा सान्दुं गोसा? 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 या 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 उफ। ओइ बाहाय मा सान्दुं गोसायाव खारलाबायखो? खारनायसो होनबावदों नोङो, खारनायसो होनबावदों। नों बिदियावनो हिनजाव मोननो रोंनाय नंला, जाम्बासो जासिगोन नों जाम्बा, बालन्दासो जासिगोनथ' नोङो। बालुन्दाखौ दोनथ'लोलै, मानोथो खारमारदों नोंलाय? माबालै फैगौ रबिबारावहाय कुगाव पुलिस खारनाय दंनो फाग्ला, बेखायनो एसे प्रेक्टिस खालामदां। ए नंगौ, ओरैबो थांखु जालांगोरनोबा। मा थांखु जायो फाग्ला? न' जादो। हा मानोथो खारमारामोनब्रा मा पुलिस पुलास? खेरख'लायनाय लोगोखौलाय बोरै थगायनोब्रा आंलाय? नोंखौलाय बोरै थगायनो हाबावोब्रा आंलाय? आंखौलाय मानो थगायनांगौ? मा मोनफ्रामबो बाथ्रा एबा खामानियाव आंखौ थगायबाय थानो नागिरोब्रा? डाइरेक्ट फोरमायनो हाया नामा? खिन्थु नों आंनो मोनसे खामानियाव हेफाजाब खालामना होनांगोन, अब्लासो सैथो बाथ्राखौ खोन्थागोन आं। मा खामानि? आंलाय नोंखौ हेल्प खालामखायोना, आरो खालामबाय थागोन। सैथो बाथ्राखौ बुं। अके आंबो सैथो बाथ्राखौनो नोंनो खोन्थागोन। नों आंनो हेफाजाब खालामनांगौआनो जाबाय, नों आंनो हिन्जाव नागिरना होनांगोन। हिन्जाव नागिरना होनो? बहा हिन्जाव नागिरना होनो हानांगौब्रा आंलाय? हर सान लोगो जायो जोङो, उफायथ' गैला। ए मा जालाखो बे? ओइ फाग्ला, आयौ आरे माखौ सानबाय थाखो नोंलाय? मा साननो? जों मा रायदोंमोनलाय? गोसोआव फैबाय। हिन्जाव नागिरना दे, नागिरना होगोन आं। थगाय मारनाय नङाना, बिब्दिब्ला खोनासं, नों बै दैसायाव थांनानै मोनसे समाय लानांगोन। समाय लानो? खेरख'लायनाय लोगोनि बाथ्राखौलाय बोरै ना होनदोंब्रा? जागोन थौ बिदिब्ला। बे दैसायावनो समाय लासैना? बावनो समायखौ लादो, फै। मोनसे खोथा जाबाय नङाना, दैसा गिदिराव लानो ना दैसा फिसायाव लानो? जेबो नङा, फैदो बै दैसा फिसायावनो लाजागोन बे। दैसा गोखैनि हिन्जाव नागिरनायाव हेफाजाब होथारगोन आं। अके फैदो, दानिया फुल खाहानिखौ खिथाहैनोसै आं। दे बिदिब्ला खाहानिखौ सुरु करो। आइदै सानाय सुनायाबो बारा जालायलांबाय। बे फाग्ला गथ'आबो दाबो बिहामजो लाबोआ नालाय, आंहासो सानाय सुनाया बारा जालायलांबाय। नै फाग्ला गथ', मा जालाबायखोब्रा दिनलाय फाग्लि बुरियालाय? बिहामजो नांगौ होनदों आंनो, बिहामजो। फुंनिफ्रायनो सिला सिबाय आं, बिसिबा गुवार, आरो थोरसि सुबावनांगौ। फाग्लि बुरियालाय दिनै मा बिहामजो गोरावनालायखोब्रा? बिहामजो नांगौ आंनो, बिहामजो खामानि मावनो। खबरदार बुरि, आं दानो हिन्जाव लाथ'वा। होमबाना आंनि खामानियाव एसेबो हेल्प होथारला। आरे भाइसा, सरि मा, आंलाय नोंखौ सिगांनिफ्रायनो हेफाजाब खालामबोगासिनो। होद मा जालाबायखोब्रा बेलाय दिनैलाय? जा बिदि जादों गथ'ना।